हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोन आं दिनै अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। नोंथांमोन भिडिअआ गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबायदि। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर भिडिअनि फुल डिटेल्स मोनथिनो थाखाय। एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै। लोगोफोर आं दिनै मोनसे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि सुंद' आपडेट लानानै फैदों दे। लोगोफोर बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ बर'नि मुंदांखा प्रडाक्शन बिथां आबरिया ब्रह्मानि चेनेल आरबि फिल्म प्रडाक्शनाव आपल'ड खालामनाय जादों दे लोगोफोर। नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय समायना समायना दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ जुदि दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों दे लोगोफोर, नोंथांमोना नायहैबानो जाबाय। नोंथांमोन दानिया फैदो दे बे अफिसियेल मिउजिक भिडिअआव जों गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला बर' फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा एक्टर्स आरो एक्ट्रेस बिथांमोन। बिसोर जाबाय रिया ब्रह्मा, लिंसार बसुमतारी, दाइसि बसुमतारी, सिमां सायनारि, प्रियांका लाहारी, रन्थु बर' दे लोगोफोर। नोंथांमोना बिसोर बिथांमोनखौ बयबो सिनायजोबखायोआनो आरो बिथांमोनानो खायफानि फेभरेट एक्टरबो दे लोगोफोर। आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे गोबां मोसागिरिफोरा बेयाव मोसानाय नोंथांमोना नुनो मोनदों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन एन्ड कोरियोग्राफि सोरनि होननानै बुङोब्ला पुर्न बसुमतारी दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे समायना समायना अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि लिरिक्सखौ थाजिम नार्जारियानो लिरदों दे लोगोफोर। आरो नोंथांमोन बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सोर रोजाबदों होनोब्ला थाजिम आरो ग्रेसि रोजाबदों दे लोगोफोर। मेकआपखौ खालामदों जना ब्रह्मा दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो लोगोफोर। नोंथांमोन भिडिअखौ जुदि मोजां मोनब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।